सेरें दैया माथावरि बायनानै थांदों बेहाय जोंना बिराद न'फोरा खहा जादों आरो जोङो संनाय जानायफोरखौ संनानै जानो हायाखै सोरनाबा न' सिङाव हाबदों उसुंफोरा लांदों सोरनाबा न'फोरा हामा जादों आरो जोंनो जेबो खायद होआखै आरो बांसिन मानसिया नायाखै बेबायदिनो आरो जोंनि गथ' गथाय सोरबा थांनायफोराबो डिस्टार्ब जादों फरायनोबो डिस्टार्ब जादों एमएलएफोरा जोंखौ एसे नायनाय बाहायदोंमोन आरो दैमाखौबो एसे माथावरिबाबो सान्थि मोनदों आरो गथ' गथाय स्कुलाव आरो जोंना एलपि स्कुलावबो दै हाबदों गथ' गथाय स्कुलाव थांनो हायाखै मा खहा जादों? बिदिनो अमा न' सोरनाबा न' बायदों सोरबा अमा दोननो जायगा गैया जादों लामा मोखांफोराव सरखारनि दैखौबो होनो हायाखै आरो कारेन्टआबो जोंना थांलाय फैलाय जानोबो हायाखै गंबेसे न'खर? गंबेसे न'खरा? मा गामि? जोंना बुरिमुलि ओमफ्राय आरो माजगाव जोंना हारसाफ्राबो दंबायो माजगावआबो गंबेसे न'खर? गासै 45 ना 46 जादों आरो न'खरा नोंसोर दा अबाव दंफैयो? जोङो दा एसपि स्कुलाव दंफैयो सोरबाफोर खबर लाफैदों नामा? लाफैथ'वाखै खामानि माखौ लायगोन सरखारखौ? सरखारखौ माखौ लायगोन सरखारखौ? सरखारनो दा जोंनो नायनांगौ रेसनफोर होनांगौ आरो सोरबा सोरबा गेसनि हाफोरनि थाखाय प्रब्लेम जानो हागौ सोरबाफोर लोमजानायफोर दं नामा इयाव? दङ सोरबा खर' सानायफोराबो गारि मथरनिफ्राय एसे माबा गैयाना दैबाना लोमजानानै फिसाफोरखौ मा खालामनो न'आनो लोमजोबदों गासिबो थांनो जायगा मोनाखै संना मोनजायाखै दाउ अमा आलाय सिलाय जाजोबदों न' बां गिसि जाजोब्बाय थानो जानो जायगा मोनाखै दा जों जानाय लोंनाय जेबो मोनाखै फिसा फिसौ जारलानि दं सिगांफोराबो बेफोरबायदिनो रिलिज जानायफोर जादोंमोन नामा? लोमो बोसोराव मानि थाखाय जादों बे दैया? सिगांथ' एसे गैयामोन माथावरिया बायबाय माथावरिखौ माने बानायना होनांगौ नङाबाथ' बेसे लोमजानो गंबेसे न'खरा गंबेसे न'खर फैदों दिनै रिलिज जानो? मोनथाय आंबो मोजां मिथिया मा गामिनि? सोरबाफोर खबर लाफैदों नामा? खबराथ' फैथ'दों खोमा दे दा नोंसोर बबेयाव दङ? जोङो मा खहा जादों ओरैनो न'खराव? खहायाथ' बिदिनो दाउ अमा दैयाव गोजोमनानै दं थानो संनो जायगा मोनाखै अमा गोजोमनानै दं खबर फरायছে কোনবা খবর লৈছে নেকি? পানী হোৱা কিমান দিন হ'ল? কিহৰ কাৰণে হৈছে পানীটো? নদীৰ নামটো কি? চেৰেং নদী। কিমানজন মানুহ আজি ইয়াত? दा जोंहा सिअ सारबो फैदो आंजों लोगोसे दा जोङो रिपर्ट होनो नागिरदों खेथि फोथार लोमनायनि सायावबो जों रिपर्ट होनो नागिरदों दासो जोङो नायफैनाय जादों ओमफ्राय माथावरि बायनायनि सोमोन्दै बेखौबो वाटार रिसार्च बिभागनो रिपर्ट होदो थाबैनो बानायगोन होनदों बिथांमोना नायनो फैगासिनो आरो खेथि फोथारनि सायावबो जोङो एग्रिकालसार बिभागाव रिपर्ट होनो आं नै दा होहांदो होनो आखायाव लादो जाहाथे खेथि फोथार खहा जानायनि सायाव माबा मोनसे मोननायनि सायाव रिपर्टखौ होनो आं आखायाव लादो आरो बियो सेरेन दैमा होनो अरुणाचलनिफ्राय ओरै मा होनो बेखौ गुरुकुल स्कुलनिफ्राय ओरै फैयो मेन रडनिफ्राय